बिफाङाव बानानै बिखा फोजाब फोजाब जुगुगु जुगुगु दाउथु गाबदों हनै आगै दुखारु दाउथु गाबदों दाउथु गाबदों दाउथु गाबदों आगै मैनागुरिनि सेवारि जिउलि सना। बे टेलेन्टनि सायाव सोनारगोन आरो बे एग्जामा मोनथाम रोखोम आयदानि सायाव जागोन। बे जाबाय मेथ्स, एबिलिटि टेस्ट, बेनिफ्राय लेंगुवेज टेस्ट। बेवहाय जायफोरा बांसिन मार्क मोनगोन बेखौ माने मेरिट बेसिसै सेलेक्सन जागोन आरोखि। गोजौनिफ्राय फैयै फैयै फैनानै गासै 80 सा स्टुडेन्टसफोरखौ सेलेक्ट खालामनाय जागोन आरो बेवहाय रुराल थागोन, आरबान थागोन, बयस थागोन, गार्लस थागोन आरो बिनिफ्राय SC ST आरो बिनिफ्राय बेयाव जेनेरेलनि खोथा फैगोन आरो OBCबो दंबावो। बेयो केटेगराइज खालामनाय जादों आरो। मानि थाखाय लानाय जादों नोंथाङा बेनि सायाव गुवारै बेखेवना होनो हागोन नामा? आच्छा, नोंथांमोननि जे पर्टेल चेनेल, आं बे पर्टेल चेनेलाव खुलुमनाय आरो जासिनायखौ बावहरग्रोबाय। दा जोङो नव इयुथ वेलफेयार फेमिलिया दिनै सेकादानि ME स्कुलाव मोनसे जोंनि जवाहर नवोदय बिद्यालय सेलेक्सन टेस्ट जे 2021 आरो 22 बिनि बागै जोङो फर्म फिलआपनि बा एवेयारनेसनि केम्पिं खालामनो फैदों। जोंनि जे क्लास 5आव फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोर बिथांमोनखौ जोङो एप्लाइ खालामनो थाखाय। दा नवोदया इयुथ वेलफेयार फेमिलि NYWF नव इयुथ वेलफेयार फेमिलिया मोनसे न'खर, जे न'खराव जवाहर नवोदय बिद्यालयनि फोरोंगुरुफोरजों लानानै बारग' फरायसाफोर, बेनिफ्राय फरायफुबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोर, बे बिथांमोनहा जयै मोनसे न'खर दादों। बे न'खरा सोलोंथाइखौ जोंनि समाजाव गोग्गो खालामनायजों लोगोसे सोलोंथाइखौ गोजौसिन फरजासिम लांनानै थांनायाव गोबां हाबाफारि लानानैजों लोगोसे गिदिर थांखिजों जोनोम मोनदों। बेजों लोगोसे जोंनि हेल्थ बा सावस्रि बिफान बा गेलेनाय स्पर्ट्स बिफान बा गुबुन गुबुन जोंनि समाज उन्नति जानाय, समाज जौगानाय, बिनि थाखाय हाबाफारिखौ मावलांगोन। बेजों लोगोसे जोंनि समाजाव साफा साफा अलंबार हाथरखिनि गोनांथि दं। बे अलंबार हाथरखिफोरखौ जोङो खना खनला मोनफ्रोमबो दिगनिफ्राय नागिरनानै जोङो साफा साफा बिथांमोनखौ हिउमेन रिसर्स एबा सुबुं सम्पद खालामनो थाखाय NYWF आ हाबाफारिखौ मावलांगोन।